Sar phun kha ja phai tong so. हिंके बाहाय तंबाय खाजानि माराथाय के जिंसं खाखाय नरक जत्तनो kaham kurungna tongna hanai हिंके फाइरे सुंगतिनि हाय न हाय डॉक्टर प्रणब देबरमा बुजांगमानि तुयै ओ चिकनसा भिडियोनि बिसिंतै kaham केने सायमालायनाय बटाङै बुजाखा खरकसा डॉक्टर तुतै पाब्लिक रक बैतामनि बागै याक्ति साजाका ओ चिकनसा भिडियोनि बिसिंतै जों kaham केने सायमालायनाय नरगो भिडियोनो पुइलानि सिमि पाइथाक जरा नायतंनि भिडियोनि पाइथाको डॉक्टरनि सिनमुंबा आं नरगना रिवरिनाय डॉक्टर प्रणब उनका मानिकपुर सा खामनगो चाकरी खायनाय एबा जॉब खायनाय जेरायकुनै मेलेरिया रोगिनि तुयै थुइका हनै याक्ति साजाका डॉक्टर प्रणब देबरमानि साकाव पाब्लिक रक याक्ति सावै बेलायना बख्र फादेरि रिखा बख्रनि थुइ यरमानि थागलिया आपनि यागुलो हंके बोनो सयलेंटा हॉस्पिटल टुबोय फैका हाय बोनो सयलेंटा हॉस्पिटल बोनो नारगलिया रेफर खाय रहका जीविस हॉस्पिटल टाबुक डॉक्टर प्रणब देबरमा बेरायनो सीरियस जाक बटाबुक जीविस खामनगो कलाइजाक मेलेरिया रोगी थुयो हनै बडा आसुकै बुना नखा डॉक्टर प्रणब देबरमा ताबुक हंके ब बेलायनो सीरियस कंडीशन कलाइजाक डॉक्टर प्रणब देबरमा बेलायनो साक हामिया जीवी साक हमनगो तलांगजाक जेबुनै रक्तो बोय पैखा ताबुक बिनि मा बाबु तै बिनि दारा तै बिनि मनायसं नुगै बसु जरतै बखा टेक्टर नंगजागै तंखना डॉक्टर प्रणब देबरमा बुजागमानि नतियै डॉक्टर प्रणब देबरमानि सिनिमुं हायाके बिनि कामिंका कमलपुर महारानी माइसां ब साकरि खेमानि जागा हंके मानिकपुर मेलेरिया रोगिनि सरायखनि थुयो हनै बेलायनो याक्ति सावै रिखा पाब्लिक रक डॉक्टर प्रणब देबरमानि साकाव बेलायनो सीरियस कलाइजाक दाबुक डॉक्टर प्रणब देबरमा जीवी साखामनगो तलांगजाक इनके बायब संगतिनि ओ चिकनसा भिडियोनि बिसिंतै नरक बसक जराटै बुजोय माखा तामा सावै माखा आना कमेन्ट बक्स कमेन्ट खायनानि तापक दे इनके बायब संग नरक डॉक्टर प्रणब देबरमानि काहामनाय तंग के ओ भिडियोनो लाइक टे शेयर खायनानि तापक दे नरक जदि के बानि ओ चैनल कताल फाइटंग के सब्सक्राइब खायकं के प्लीज ताबनो सब्सक्राइब खायै गानानि बेल आइकन सिनै ऑल प्रेस खायनानि तामने हिंके आं जेफोर कताल भिडियो अपलोड खायो आफोरनो जतन सै सिगां नरनो नोटिफिकेशन सगायना बागै भिडियोनि फाइटखौ जत बायरनो हामबाय नरका हामगोरनो थांनि